Tuntulया मोजाङावथ' फैबाय र'। नाथाय जे बे नंथारि खोथा माने जाथारि खोथा खोन्थालाबायगासिनो बेफोरखौ आं बारा थिग मोनाखैलै। नङा माने जानोनो हाथावाना बिदि। बुङो दसेनो हाथरखिखौ नुदों आरो बायदिसिना माबा माबि खोनायो सोदोब खोनायो। दाथ' आं बिसिनाव दंना। हराथ' जाबायानो माथो जेबोखौनो खोनायाखै आं। जेबो गिनांगौनि खोथाथ' बिदि गैनाया गैयामोन आगोलावबो बिदि फैदोंमोन ना आङो। गावबो बेफोरबायदि जाथायखौ दाख्लैफोरनिफ्रायसो जादों बुंदोंना। जेखियानो जाया मानो आथिङाथ' हामफिनबायना बेना आरो मोजाङाव फैफिनबाय एबार जबावबो थांफिननो हासिगोन। बेनिफ्राय आरो जोंनि जुलियावबो जेबो प्रब्लेम फैनाय नंला। थेवबो माबा मोनसे खालामबावनांगोन र' न'आव फुजा होस्रांनांगोनदांलै। जानला मानला खोन्थालाबायगासिनोना बियो। एबार मोजां जासिगोन दे बिनि आथिंबो हामनायजों न'आवबो फुजा होस्रांनायजों न'खरनि मोजांनि थाखाय। ओमफ्रायथ' र' बाहेरायाव खेबसे ओंखारना नायनि आङो। बायदिसिना सोदोब खोनायो होनदोंथ' बाहेरायाव थांबा खोनायोना खोनाया। लोगोसे आरो हाथरखिखौ नुनाय मानाय बेफोरखौबो बारा फोथायनो हायाखैलै आङो। जोंहा बेवाइया खुन बेसेबा गोबाव सिगां थैनानै थांबाय। बहालाय आरो बिदि जाबावनो हानो। आरे साला सानफ्रामबो मा जाथारो होमबा आंजों? खेबसे खेबनैखौथ' दे अके नाथाय सानफ्रामबो खोनानो हमबाय दाना। फै आंजों फै। माबा खोमा सेराव बुंनाय बायदि मोनदों र' आङो। आयु मा बुस्थु बेलाय? आयु मा बुस्थुमोन बियो? जे आंनाव बाबथामनाय बायदि मोनथारदों आङो। मा बुस्थुमोन बियो? हा? मानसिबो नंजोबा मावजिबो नंजोबा मामोन बेलाय? बे मा जागासिनो साननैसो आंजों मा जादों? आयु आरे मा जादों थुनथुलि? सान थेंक गड नों फैबाय मोनथिगौ ना दा एकदम मावजिबो नंजोबा मानसिबो नंजोबा बोरैबा आंनाव बिखुङाव बिदिनो बाबा थांनाय बायदि मोनबाय थादोंलै। मा बुंखो? दासो बेहायनो दंबायदि मोनदोंमोन आं। आरे नों मा बुंलाबाय थादों थुनथुलि मा बुंलाबाय थायो? आरे औलै सान दिनैबो खोनाबावथारदों आं बे सोदोबखौ। मा सोदोब खोनादों आंथ' सिरि मोननानै दङमोन। मोनथिला आंजों मा जानला मानला जागासिनो थायो दासान्दि। रिलेक्स थुनथुलि गासिबो थिग जागोन माने नों एकदम बोरैबा एकदम टेनसनाव दंबायदि ना मानसिया दाख्लैनिफ्रायनो बेखायनो नों रेस्ट मोजां लाथारिखाय बिदि जादों खोमादां। गासिबो थिग जागोन आङो दंखायोना नै आं उन्दुवाखैथ' दाबो। नोंलाय मानोथो बाहेरायाव फैखो? ना बाथरुमाव थांदोंमोन? आरे नङा सान नङा। आंबो बे सोदोबनि उन फैथारदोंमोन। मानो होबाय थायो बिदि सोदोब? खुनुदिन जाफेरा। दासान्दि एकदम आरो आंल' मानो खोनायो जेनेबा आंल' मानो खोनायो? नाय थुनथुलि आं बारा जेबोथ' बुंनो रोंला जायखिया बांद्राय सानबाय थाब्लाबो एखनबा समाव बिदि जालायलाङोना। आरे अ सान आं बुङोबाथाय सैथो खोथासो बुङो आं थगायालै। नाथाय दिनै आं बेफोरबायदि खोनादों नाथाय मानो खोनादों आं मिथिया। औ नंगौ नोंसोर जानो हागौ नोंसोर खोनाया मानो खोनाया नोंसोरो खालि आंल' मानो खोनायो आरो मानो जेबो नुनो मोना मानो नुवा बेखौ आं मिथिनो हास्थायो। अके दे आं नोंखौ थगायदों होनाखैलै अब्लाबो दा मोनाबायथ' बाहेरायाव थानाङा दे थ'दो बाहेरायाव थांबा आं दोनलांसै ससे आरोबाव। ओइ सान आं हारसिं थांनो हायो दे आंनो नांलाया जेरुरत रावनिबो। नाथाय आं बाहेरायाव थांनो होनना ओंखारखायाखैमोनलै आं सोदोबनि उनसो फैखादोंमोन। खोनासंनो हाला आं बेफोरबायदि सानफ्रामबो। दे जागोन ओमफ्राय आं थानायाव गियो नामा? गिनाङालै नों बुङोब्ला नोंखौ नेबाय थागोन दे आङो। नाङा दे नों उन्दुदो थां हरबो जाबायथ'। जागोन दे मानोलाय आंल' थांनो नोंबो फैदो फै न' सिङाव। दे जेबो गैयालै थुनथुलि जेबो सोदोब खोनायाखै आंबो। थ' माबा मोनसे नोंनि जेन'बा आं बुंबाय आरोना आं बुंबाय खोनादोंबो जानो हागौ नाथाय जोंसो खोनायाखैदां। आंजों माबा सामथिं रं जागासिनोलै नङाबाथ' बिदि जाथारामोन। दे आरो गाबोनथ' सानमोनबो फैगोन ना एसे बाजार खरसा खालामबो थांनांगोन थाबनो फुङावनो। बेखायनोथ' टेनसन दालासे आं दङ ना। बिदिबा ओमफ्राय नोंथ' गाबोननो थांफिनगोन दा न'आव ना गाबोनबो थाबावगोन? गाबोनबो थिनथलिखौ नेगोन नों? औ आंनि खिखौलाय आं नेबायानो थागोन ना। हरबो जाबायना थ'दो
एकदमबारे बाहेरायाव थानाया थिग नङालै आंजों मानो बिदि जाबाय थादों एकदम गुदिसिम बिजौसिम थांथारगोन आङो सानसेबाबो बिनि सैथोखौ मोनथिनानैसो गारगोन आं थोनथोलाय ओरैनो एगारा नाथाय जेसेबांखिनि आंनि मोन्दांथियाव एबार जानो हागौ मानसिजों नङादां माबा गाज्रि जागासिनो आंजों फैदो सना दिनैनिफ्राय बेनो माने नोंनि न'सै आरोना बे आंनि आइ आफानि न' नालाय आरो आं रावनोबो खिन्थाथ'वाखै नालाय जेबो नङा होमबाबो आं दा लिंहरना खिन्थाजोबनोसै गासैबो मा जाखो र' सना नों थाथ' दे लिंहरनि आङो गिनाङालै जेबो नङा नङाबा सिङावनो थगादोलै जेबो नङा थांबाबो जेबो नंनायालाय आं साननायालाय सानदोंमोन आं हाथरखिनि अनगा आरो गुबुनखौ रावखौबो मोजां मोननो हाला जिउआव लोगोरि खालामनो हाला नाथाय गोसोआ बोरैथि गलिलांखो आं जेबो फात्ताखौनो मोनासैलै ओइ सना दाबो नों आंनि सना जाखाबाय जियानो जा नोंजों संसार जाखासिगोन आङो नै आंहा दिनैबो सान्दुङानो फोराननाया मोजां जायासै अमा आसार बानायनो नागिरदोंमोन गैया मैयाबो आरो अन्थाइ माबा हो आबौ मेहेर अ आबै औ दायना दिनै आं जोंनि न'खरनि माने फेमिलि मेम्बार गोदान लाबोदों आयै हा नंगौना नङा जाखोसै आबौ नंगौलै आबै नंगौ आं मा बुंबावनो खिन्थास्लाबनो हायासै आङो आइ हा सोरखौ लाबोखोसै नोंलाय हा माथो खालामबावनो आबै न'आव माने गासैखौबो लिंहरजोबदो अब्लाना मोनथिगोन दे नोंसोर मोखांखौ नायबानो जाबाय बिहामजो गोदाननिखौ माने आंनि हिनजाव गोदाननि महरखौ नायबानो जाबाय नोंसोरो दा नायबानोथ' मोनथिखागोन ना समायनालै आबै मा होनखो आबौ नों हाबा खालामनानै लाबोबाय आयौ उफाय गैया आबै मारै जाखो आंबो फात्ताखौनो मोनासै नै बिहामजो ओजों फैनायसाय मामेरनो सना नों सिरि थाथ' दे नों रायलायनाङा नङाना आं रायलायजोबगोन गासैजोंबो नों टेनसन लानाङा आं बुजायगोन ना जागोन दे मेहेर औ ओखि जेबो नङा जोंना बारा बिदि रागा खरा नंखाया नाथाय बांद्राय आंखौ बुंबा आं थांफिनगारगोनहाय नै गथ' हा सोरखौ लाबो मारखो नोङो नै बिहामजो आयै दाबो सफैबावला बेबो माथो खालामबावनो बुजायनोसै आइ आफामोनखौबो गोसोआथ' फाग्ला जाखाबाय आंना उफाय गैया माथो जालायखो गायै मा जाखो ए ओइ जुरि नोंबो बेखौनो नुगासिनो ना जेखौ आं नुदों ओंथ' सोरां आंबोथ' बेखौनो नुगासिनो जेखौ नों नुदों हे आफा इसोर नै बिहामजो औ आयै आं बेफोरबायदि नुथायखौ फोथायनोनो हाला हनै आं नंगौखौसो नुखो ना नंखायखौसो नुखोबा आरे जुरि अबाव नंखाय जाबाय बायनोसै बेनोथ' सोरां जोंनि आबा मेरा बिहामजो गोदान लाबोदों मा जाखोब्रा मानि दावरावनो ओइ माया दाथ' बयबो फैजोब्बायना आं खिन्थानोसै नै आं हिनजाव लाबोबायलै आयै आफा आबै नोंसोर गासैखौबो माने जोंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय दे जानो हागौ जों मिस्टेकआव एसे हाखु दाखु खालामनाय इमारजेन्सि हाबा खालामनानै लाबोनांबाय आङो नाथाय ओइ आबा मेर हा सोर हिनजावखौ लाबोलायखो नोङो हा बिहामजो खालामनानै जानला मोनला खबर गैया दबर गैयानो लाबोनानै बिमाखौ बेबायदि शक होबाय खुन्थेंलायबाय आङो नोंनि थाखायनो आफा नोंसोर मा बुङो बुंदोलै आयै आफामोन माने गाज्रिल' दा मोनसै आनबक्सिं खालामसिगोन आं आंनि हिनजाव गोदानखौ र' जानला मोनला सोलिनाय नङा दे आबा मानिलाय बेलाय नोंना फाल्थुलाय हा आं बुंखाबायना आयै इमारजेन्सि माने मोजां मोनबाय गोसो थोबाय लाबोबाय माथो खालामबावना गोसोआनो फाग्लाबा ओइ बेथा गोसोआ फाग्ला जाबानो जे नों सोरखौबा बेफोरबायदि बुङालासे जोंखौ खिन्थायालासे लाबोगोन बे नङाना सिगाङावबो बिदि गोरोन्थि खालामबाय नोङो औहाय आबौ हा सोरखौथो लाबोमारखो नोङो आं मोखांखौसो नायनो लुबैबायहाय ओइ आबा सना हा नोंलाय मानो जोंनो खिन्था माया बिदि लाबोनांगौ जाखो दे जोंनो दङ जों माबा मोनसे रायलायगौमोन ना हाखु दाखु जाद्रायबाय नामा आबा बेनि सायाव जोंबोथ' नोंनि सुथुर नङाना बाबा बेनोथ'हाय आबौ हा नोंबो मानो बिदि लाबोग्रोखो दे बहानि बेलाय आरो हा सोरबायदि हिनजावखौ लाबोखो मा जायगानि मा गामिनि न'खराव सोर दङ बिहा हा नोंसोरलाय खारखुमानानै जुलि जादों ना मादों हा हिनजावनिया माने हिनजावना मिथिगौ ना मिथिया जोंनाथ' मिथिया र' थ' डाइरेक्टसो बिदि लाबोबाय हा नोंलाय लांखारदोंसो ना मादों आबा हा ना खावनानै लायदों हिनजावखौलाय जानला मोनला दा बुंहाय आन्थि
बिहामजो गोदाननि महरखौनो नायसानसां बिदिबालाय बिहामजो नों फैबायथ' नाथाय नों आबानि सोमोन्दै मिथिगौ ना गासैबो औ आयै नाथाय माने जोंबो बेबो गोसोखामोन आंहाबो गोसोखा जोंनि गोसोआनो मिलायोबा बेखायनो जों जुलि लानायखौ साबसिन माने सानबाय आरोना बुंनायाबो जालाय लाङासै नाथाय आबा सोर बेलाय मा मुं बेना ओमफ्राय बिहामजो गोदान नालाय आरोथ' र' आबा नोंथ' माने हाथरखिखौनो बावनो हायामोन दा बोरै बिहामजो गोदान उजिब्रबलायखो माला गोसो थोखो बोरै लोगो मोना मायाव लोगो मोना माने बबेहाय बेफोरो जास्ट हरखाबैसो जादोंलै आयै आइ एम रियेलि सरि नाथाय नोंसोर गाज्रि मोननांला बुंखाबायना आंगो दे आबा माथो खालामबावनो नोंबो लाबोथारबायबालाय जुलि खालामनानै जाया बिदि हिनजावनि न'खरनाबो फैग्रोनांगोन अब्लासो जों माबा मोनसे सानगोन बिदिथ' जों डाइरेक्टलि बोरै गनायनो दे माबा देनां नोंखौसो उल्था केसफोर होबायबायबानोथ' हा बे हिनजावखौ लाखानानै किडनेप खालामदों मादों होननानै दोनखुमादों मादों होननानै फैब्ला हिनजावनि न'खरना बेखायनो फुल एन्ड फाइनाल खालामग्रोखाजोबनांगोन आफा बिदि नङालै आयै बेबो माने आंखौ मोजां मोनखायो आंबो बेखौ गोसो थोखायोना बेखायनोसो जों जुलि लादों नोंसोर दा खालि माने आशीर्बादल' होदो आरोना जोंखौ आशीर्बाद आं डाइरेक्ट आशीर्बाद होनो हायाहाय जोंथ' आशीर्बादखौ होगोन र' नाथाय बिहामजोनि महरखौथ' नायग्रोनो आफा बिहामजोनि महराबो मोजांखा आयै माने जेरैबायदि गोदो हाथरखिनिमोन बेफोरबायदिनो बेबो समायना नंगौ नामा आफा महर मोखांखौलाय जोंबो जेबो मोना बासिखाया अब्लाबो फिसाफोरनि खुसियानो जोंनि खुसि नालाय आं बिहामजोनि महरखौसो नायग्रोगोन ओमफ्रायसो बुंगोन दे माया माथो खालामबावनो लाबोथारबायबा फिसालाया आरो नै बैसागु सफैनायजों ग्रोब लाबोफिनबायबा जेबो नंला दे हाथरखिनि उनावलाय हासोर नोंलाय जे आंनि फिसालाखौ फाग्ला खालामनो हादों औ आयै आंबो माने बेफोरबायदि जानायथ' नङा सानदोंमोन नाथाय आंबो सानबायखि आंबो मालाय बेसे सिंगेल थानो आदायाबो मालाय बाजै लाखासिगोनबा आंहाबो लाबोनायानो साबसिनसै आइ एम सरि आयै दे होमबालाय आंनि हिनजाव गोदाना खुलुमथोंसै नोंसोरखौ आशीर्बाद होदो जोंखौ जानला मानला बासायलायनाय नङा दे र' नायनि आं बिहामजोनि महरखौ सना बे आंनि रियेल मम दे आशीर्बाद माने खुलुमबानो जाबाय आशीर्बाद होथोंसै बिनिफ्राय गासैखौबो हनै आइ आफा फारि फारि खुलुमलांजोबदो जागोन दे सना बोरो नायनि आं बिहामजोनि महरखौ बिहामजो गोदान मोनबायहाय सोरां हनै दे जोंहालाय फिसालानि खुसिखौसो माबा लुबैखादोंमोन नङासै नायग्रोनोसै आरो महरखौ माबायदि जेबो नङाहाय महर मोखाङालाय मा महर मोखाङा जाहोआ ना बेले बेले बिहामजो मा जाखोलै बेलाय मा जाखोसै बेलाय माबोरै सरि आयै सरि फुल बयखौबो आइ एम रियेलि सरिलै दसे सम मेला एप्रिल फुल खालामबायलै ओमफ्राय नोंसिनि रिएक्सन अ माय गड नाथाय आन्टि आयं माने आंनि जेबो गोरोन्थि गैया दै मेहेर भाइयासो बुंदोंमोन नालाय आयै नोंथ' एकदम सिरियास जाथारबायमोन नोंसोर गासैबो अ माय गड आं आरो हिनजाव गोदान लाबोनो हामा फाव जाखोसै बेलाय आबा आयै आइ एम सरिलै नै आबौ बुसिगोनसै नोंखौ आङो बेफोरबायदि खालामोना जोंहासो बिखा खावसे ख्लाब मोनलायलायदों एकदम बारे हाबा बेखौनो नंगौ सानथारबायहाय जोंहाबो बिहामजो माने आबै बायदि जाना फैबाय नालाय हनै एबि बाबा नों मिथिनो लुगैनाय बायदि आं सोंबाय आरो फुल डिटेल्सखौनो मोनबाय आङो बे बबेनि बिनि एड्रेस गासिबो कन्टेक्ट नाम्बारबो मोनबाय लोगोसे मोनसे इन्टारेस्टिं खोथाया मा मोनथिगौना एबि बाबा मा माइकेल माने बेथ' सासे पुलिस अफिसारबो What? येस एबि बाबा आरो खोनानाय बायदियावथ' बेखौबो मिथिबावदों जे बिराद मुंदांखानो बियो बिराद रेकर्डआ मिथिजानाय दंनोलै बिहा गोबां गिदिर गिदिर सिखाव क्रिमिनेल हमजोबनो हाथारोनोलै ओमफ्राय नों बिनि गामिनि मुंखौ मिथिखाबाय दा येस एबि बाबा बिनि गामिनि मुंखौबो मिथिबाय आरो बिनि मुङा थुनथुलि ब्रह्म नाथाय सासे पुलिसखौ बेबायदि एटेक खालामदों सोर बिहाबो गोबां सुथुर थायोथ' बेखायनो जानो हागौ सोरबा नङा सोरबा एटेक खालामदोंदां मिथिनाय बायदियावथ' बिनि आथिङाबो फुरा माने एसे प्रब्लेम जाना होबायमोननो दा मानसिखौ न'आव लांबाय न'आव दङ होननाय खोनादों आरो जेयानो जाया मानो खेबसे लोगो हमनो लुबैदों आं बेखौ नाथाय एबि बाबा रिजन दं आरो लोगोसे आं बिनि जिउखौ बासायदों नाथाय वाइ एबि बाबा आबैयाथ' थांहोनाय नङाना आबैनो खिन्थायाबानो जाबाय अके
नङा माने मानोथो लोगो हमबावनांगौ जाखो बेखौ एबि बाबा? ओरैनो आंनि ममखौ मिन्थियो बियो। बोरै बेखौ आंबो मिन्थिनो लुगैदों। अलङाबा नों मालाबानो सना इसेबां देरबाय आरो आंनो मा जानानै थायामोन मिथिला आरो बै सानखालिबो आं नोंखौ लानानै बहाबा गोजानावसो थांनो नागिरखाबायमोन नाथाय बेफोरबायदि जाथाय जानानै होबाय। I'm really sorry आबा। आं दंब्लाबो नोंजों मोजां गाज्रि थानो हायासै लोगोआव समाव। दाथ' आंनि गथ'आनो बेसेबा देरगुलायबाय। आंथ' नोंखौ रावनिबो सिगाङाव लाबोनोनो बादोंमोन। बुहुमनि नोजोरनिफ्रायनो गोजान दोननो सानदोंमोन नाथाय बै जाथायानो जानानै होबाय आंखौ। दाथ' आं मोजाङाव फैखाबायना जोंहा सानैजों बिराद हेपि थासिगोन आबा। आरोथ' आं नोंखौ माब्लाबाबो दुखु जानो होआ। दुखुखौनो जानो होखाला आबा। नोंखौ आं जेब्लायबो खुसि लाखिसिगोन। जा जानानै थांबाय दे आरो बेफोरखौ गोसोखांनानै आं दाथ' मोनफिननोनो थांलाना बेफोरखौ। दिनैथ' सारमोनबो फैगोन। रिलेक्स टन्टलि बेफोर जाथायफोरखौ बाद होथ'दो दे उनाव साननो मेरला सम दंना। आयु हाबाब एकदमबारे माबा मोनसे मा होनोमोनलाय बेरामनिफ्राय खैफोदनिफ्राय बाहेरायाव बासिफिननाय बायदि जिउ गोदान मोननाय बायदि मोनबायलां। नङाबाथ' एसे बुरजा सिमां दंलै गासिबो कमप्लिट खालामजोबनांगौ नङाबाथ' आथिं जायाबा आद्रा खिद्रा जाबायमोनलै। दे माबा मोनसे जासिगोन। दा सिगांग्रो हाथायावनो थांग्रोनोसै माबा माबि नांगौफोरखौ सब लायना दोनफैग्रोनोसै ना। ओके आंनि आंगो सनामोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जालायबाय। लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों दै। अब्ला नोंथांमोना माबोरै मोनदों मोजां मोनदों गाज्रि मोनदों जेखियानो जाया मानो नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच। लोगोसे आरो बयनिसिमबो बाय बाय दै गुड नाइट। गोदान एपिसडजों फैनोसैलाय आरो सोर थगायखोलै मा थगायखो आंखौथ' रावबो गाज्रि मोनना देखिमोन एसे माने आंबो बिदिनो माबानाय बायदि जाबायना लोगोफोर। माने बोथोर नालाय बोथोर लोगोफोर दिनैनि दिनाथ' बेनोखा नङा होमबा। आरोथ' खाफालाव जुदि दङबा सानसे नुफिननोबो हानाय जाफिननोबो हागौ लोगोफोर। सिमाङा माने मोगथां महरबो लानो हानाय ना। जायखिजाया बे उननि खोथासै। दे बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट मोजां सिमां नुथोंसै। आरो जायफोर फुङाव नायो गोजोन फुंबिलि सनामोन गोजोन फुंबिलि। ओइ बाजै आंनि जारौ। दा टाउनाव गारथाव जालायनाय मोनगोन नोङो। होद मा जुदालै आंना बिबाजैयानोथ' रागा खरियाथारलै।